हेलो लोगोफोर गासै नायगिरि बिथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरायहरबाय लोगोसे बुहुमनि बर'फोरखौ मोजाङै दं होनना आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलां मानोना बे भिडिअआ जोंनि आसामाव जेसेबांनाखि साख्रिनि एन्ट्रेन्स फैया मानो बेफोरबायदि कुइसना माने जेनेरेल नलेजआव फैबाय थायो लोगोसे जोङो साख्रिनि थाखाय नङाब्लाबो जों बेखौ मोनथिनानै लानाया जोबोर गोनां बेखायनो नायलांदो नोंथांमोन पार्ट 4 जागोन बियो नोंथांमोना माखासेखौ नायाखैबा आं डिसक्रिप्शनाव होगोन पार्ट 1 पार्ट 2 पार्ट 3 खौ से नाम्बाराव नायलांदो आसामनि गिबिसिन कलेजआ मानो जोंनि आसामाव गिबिसिन कलेजआ माला माने मा मुं आरोना जोंनि गिबिसिन आसामनि कलेजआ बेयो जाहैबाय कटन कलेज गुवाहाटीनि कटन कलेजआ जाहैबाय जोंनि आसामनि फार्स्ट गिबिसिन मानो सिगांसिन कलेज आरो बेखौ माला गायसनदोंमोननो आं होफालांखादों मायथाइखौ 1901 मायथाइयाव गायसनदोंमोननो गुवाहाटी कटन कलेजआनो जोंनि आसामनि गिबिसिन कलेज 2 नाम्बाराव नायदो आसामनि गिबिसिन इउनिभारसिटिया मानो जोंनि आसामाव गिबिसिन इउनिभारसिटिखौ माला गायसनदोंमोन आरो बेनि मुङा मानो गुवाहाटी इउनिभारसिटि जोंनि आसामनि गिबिसिन इउनिभारसिटिया जाहैबाय गुवाहाटी इउनिभारसिटि बेखौ गायसनदोंमोन 1948 मायथाइयाव 3 नाम्बाराव नाय आसामनि गिबिसिन मेडिकेल कलेजआ मानो जोंनि आसामाव गिबिसिन मेडिकेल कलेजनि मुङा मामोन जाहैदों बे जाहैबाय आसाम मेडिकेल कलेज डिब्रुगड़आव बे आसाम मेडिकेल कलेजखौ सिगाङाव आसामाव गायसनग्रोदोंमोननो बेखौ गायसनदों 1947 मायथाइयाव जेब्ला आसामा भारतआ उदांस्रि मोन्दोंमोन जोंनि इन्डियाया ब्रिटिशफोरनिफ्राय बे समावनो 1947 मायथाइयाव आसामाव गिबिसिन मेडिकेल कलेजखौ गायसनदोंमोन आसामाव माने डिब्रुगड़आव आसामनि डिब्रुगड़आव आरो 4 नाम्बाराव नाय आसामनि गिबिसिन मेन्टेल हस्पिटाल जायखौ जोङो हस्पिटाला मा आरोना बिनि मुङा मा माने मेन्टेल होनना बुङो जायखौ जोङो माने फाग्ला जायोबा मानसिया माने ब्रेननि माबा मोनसे जायोब्ला ब्रेनाव दस जायोबा बिनि थाखाय माने हस्पिटाल मोनसे बानायदों आसामाव गिबिनि थाखाय आरो फार्स्ट सिगां बेनो जाहैबाय लकप्रिय एलपिजि होदों दे आं लकप्रिय गपिनाथ बरदलै मेन्टेल हस्पिटालनो तेजपुराव जायखौ जों तेजपुरावसो लांनांसिगोनलै बेखौ होनांबा सोरबा जानला मोनला बाथ्रा बुङोबा थिग बेनो आरोना लकप्रिय गपिनाथ बरदलै मेडिकेल हस्पिटाल तेजपुरावनो बेखौ आसामाव गिबिसिन गायसनग्रोदोंमोननो मेन्टेल हस्पिटालखौ 5 नाम्बाराव नाय आसामनि गिबिसिन सावथुन स्टुडिअ'नि मुङा मानो जोंनि आसामाव फार्स्ट सावथुन दिरुननायनि स्टुडिअ जायखौ बानायो मुभिखौ जाय बानायो एडिटिं खालामो बिनि स्टुडिअ'नि मुङा मा जाहैदों फिननाया नाय ज्योति स्ट्राबन होननाय मोनसे स्टुडिअ'आ आसामाव सिगांसिन सावथुनखौ एडिट खालामदोंमोननो बेखौ माला बानायनाय जादोंमोननो 1968 मायथाइयाव जोबोर गोनां दे गोसोआव लाथार बेखौ नोंथांमोना बार नायबाय था आरो उन्दै गथ'फोर दङबा बिथांमोननोबो खोन्थाना ला जाहाथे बेखौ मोनथिना थाखायो 6 नाम्बाराव नाय आसामनि गिबिसिन रेडिअ स्टेशना बबेयाव मोनो आसामाव बयनिफ्रायबो सिगांसिन माने रेडिअ स्टेशनखौ बबेहाय गायसनजेनदोंमोननो फिननाया नाय गुवाहाटी आरो शिलंआव मोननै जायगा दे कनफिउसन नाङा गुवाहाटी आरो शिलं बेखौ माला गायसनदोंमोननो 1948 मायथाइयाव दे दानिया 7 नाम्बाराव नायदो आसामनि गिबिसिन खौरां बिलाइनि मुङा मानो माने खौरां बिलाइया मा आरो आसामाव सिगांसिन खौरां बिलाइ दिरुनदोंमोननो बे खौरां बिलाइनि मुङा मा जाहैदों आसामाव बे जाहैबाय अरुणोदय होननाय खौरां बिलाइखौ आसामाव मानो गिबिसिन दिरुनदोंमोननो आरो बियो माब्ला मायथाइयाव दिरुनजादोंमोन आरो माब्लासिम सोलिदोंमोन नायदो 1846 मायथाइयाव आसामनि अरुणोदय होननाय खौरां बिलाइया नुजादोंमोन आरो बियो 1882 मायथाइसिम थादोंमोननो दे दाना 8 नाम्बाराव नाय आसामनि गिबिसिन सावथुननि मुङा मानो आसामाव सिगांसिन मुभि मा होनो सावथुन बेखौ बिनि मुङा मानो जयमती दे गोसोआव लाथार दे जोङो जयमती होननाय खोनायोना आसामनि गिबिसिन सावथुननि मुङानो जाहैबाय जयमती बेखौ माला दिरुनामोननो 1935 मायथाइयाव गोसोआव ला दे मायथाइखौबो दाना 9 नाम्बाराव नाय आसामनि गिबिसिन गाब गोनां सावथुना मानो नोंथांमोना गाब गोनां होननानै बुङोब्ला बुजियाबो जानो हागौ माने कालार दे दालाय कालार टिभि ब्लेक एन्ड वाइट दंमोन ना गोदो गुफुरावसो नायोमोन ना गोदोनि समाव नाथाय सिगांसिन माने कालारिं आरोना गाब गोनां बिनि माबाखौ सावथुनखौ माब्ला दिरुनदोंमोननो सावथुननि मुङा मानो बायथि जाहैदों दे आसामाव गिबिसिन माने कालारिं मुभिनि सावथुननि मुङा जाहैबाय बायथि आरो बेखौ दिरुनदोंमोन 1972 मायथाइयाव दे बांद्राय गोबावानो जायाखै नङा होमबा दाना 10 नाम्बाराव नाय आसामनि गिबिसिन सानसेयारि खौरां बिलाइया मानो
आसामाव बयनिफ्रायबो गिबिसिन बा सिगांसिन सानसे दैलिक निउस पेपार दालाय गैया होमबा दैलिक निउस पेपार दैलि दिरुनग्रा बे निउस पेपार आरो सानसेयारि बिनि मुङा मानो आसाम ट्रिबुन ट्रिबुन आसाम ट्रिबुन होननाय मोनसे खौरां बिलाइया दैलिक ओंखारनाय बा दैलि ओंखारनाय जादोंमोन फार्स्ट टाइम बेखौ माला ओंखारजेनदोंमोन बियो 1946 मायथाइयाव दाना 11 नाम्बाराव नाय आसामनि गिबिसिन सेबखांजानाय प्रेसआ मानो आसामाव माने गिबिसिन माने सेबखांग्रा प्रेस आरोना जोङो जेरै लेखा बुखाङो बिजाबफोर बुखाङो बेबायदि मोनसे प्रेस खुलिदोंमोन गिबिसिन बे प्रेसनि मुङा मानो खोनासंना लादो नै मिशन प्रेसनो मिशन प्रेस बबेहाय मोनो बियो शिबसागरावबो 12 नाम्बाराव नाय बबेया गथ'फोरनि सिगांसिन मेगाजिननो माने बे जोंनि आसामनि इन्डियानि नङा बियो बड'लेण्डनि नङा माने आसामनि गिबिसिन गथ'फोरनि माने मेगाजिना मा नाम मोनजाहैदों बेनि मुङा जाहैबाय लरा बन्धु लरा बन्धु होननाय आसामाव सिगांसिन मेगाजिन ओंखारदोंमोन बेयो ओंखारदोंमोन 1888 दानिया 13 नाम्बाराव नाय आसामनि गिबिसिन थुनफावथाया मानो नोंथांमोना सावथुन आरो थुनफावथाय गोबां फाराग दं थुनफावथायखौ सोंदों बहाय आसामनि गिबिसिन थुनफावथाया मा होनो आसामनि गिबिसिन थुनफावथायनि मुङानो जाहैबाय राम नवमी बेखौ माला दिरुनदोंमोन 1857 मायथाइयावनो आसामनि थुनफावथाय माने बै जेरै थियाटार बायदिया बेखौ होनदों थुनफावथाय 1857 बे 1857 समाव आसामाव सारा भारतआवनो मोनसे सिपाहि बिग्रायनाय जादोंमोन ना बे समाव 14 नायनाय 14 नाम्बाराव आसामनि गिबिसिन सेबखांजानाय बिजाबा मा बिजाबनि मुङा मा जोंनि आसामाव गिबिसिन बिजाब दिरुनदोंमोन जाहैदों बे बिजाबनि मुङा मा जाहैदों नायदो फिननाया धर्मा पुस्तक होननायखौ जोंनि आसामनि गिबिसिन लेखा होनना मोनथियो सेबखांजानाय लेखा बे जाहैबाय धर्मा पुस्तक ओमफ्राय बेखौ दिरुनदोंमोन 1813 मायथाइयाव 15 नाम्बाराव नाय आसामनि गिबिसिन फुथुला सावथुना मानो जोंनि आसामाव फुथुला जों जेरै बर'फ्रावबो दंमोन सिफुं फुथुला माबा माबि फुथुला बे आसामनि गिबिसिन फुथुला सावथुना मानो परिनाम आसामनि गिबिसिन फुथुला सावथुना जाहैबाय परिनाम बेखौ माला दिरुनदोंमोन 1989 मायथाइयाव गोसोआव ला मायथाइखौबो दानिया नायदो 16 नाम्बाराव आसामनि गिबिसिन बुरलुंबुथुर दैमायाव लुनाय दालांनि मुङा मानो जोंनि आसामाव माने बुरलुंबुथुरनि सायाव गिबिसिन दालां लुदोंमोननो बे दालांनि मुङा मानो बेयो जाहैबाय सरायघाट दालाङानो जोंनि बुरलुंबुथुरनि सायाव लुनाय गिबिसिन दालां आरो बेखौ माला लुदोंमोननो 1962 मायथाइयाव सरायघाट दालांखौ लुदोंमोन गोसोआव ला बे नोंसोरो मोनथिनो हागौ सरायघाट होननानैथ' मोनथियो नाथाय मायथाइखौ गोसोआव थायाबा जानो हागौ बेखायनो 1962 मायथाइयाव लोगोसे बेयो बबेहाय दंनो गुवाहाटीयाव आङो दिनै बेखिनिखौल' बानायबाय नोंथांमोना आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालाम लोगोसे आंनि चेनेलाव गोदानबा नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय बाय